लाइथांजाक तालनि जरावा समबारानि मलसमनि नकनुखुं खामै थांमानि हर नाङै थाफ्ला जावै थांमानि अककथै कथमारकनो तिनि 14 जुन तिप्रा मथानि खुनजर सफायै नगथांगै चुबालायमानि मांखलि गासाय फायगा तिनि नगथांगै चुबाना थांफुर समबारानि मलसम बतिनि सावै खनारिका 14 जुन उबाग्रानि सेंक्राग्रक बिनि नगथांगै चुबाना थांफुर बेलायनो खा नांमानि कक सावै खनारिका खा खामानि कक सावै खनारिका तिनि ओमपी एक्स ब्लक प्रेसिडेंट सुभाष देब्रमा तै बिनि लगेव थांगै सयका मारकु कलय गस्पेल कलय आको संरक थांगैनो तिनि ओ समबारानि मलसमनि नकनखुं खामानि खानावै थांगै चुबामानि मांखलि ताहंके तिनि अरनो ओ कक्रकनो सावै खनारिका एक्स ब्लक प्रेसिडेंट सुभाष देब्रमा तिनि समबारानि मलसमनि नकनखुं खामै तंमानि जरावा जों अबाहायकेनो तिप्रासा हिनजाकनायरक नकनखुं कमाजाक अबाहाय नि जरावा जों जत तिप्रासा हागननि तिप्रासारकनो फायै गानाव बाचा फायनानै नांगौ अबाहायरकनो तैनो जों तिनि अ तिप्रासा अंगै तिनि खरकजा तिप्राजे बिनि नकनखुं आतुमसानो नकनखुं थाफ्ला जावै थांमानि हायकेबा हर नांगै थांमानि अककथै कथमारकनो खानावै जों फायनाय फैगा बिनि नग फायनाय फैमानि याग्लो मुंसाबो करिखा बिनि नखुंगो हिनि सावै खनारिका 14 जुन तिप्रा मथा तिनि अबनो सावै खनारिका मारकु कलय बाहायनो तिनि लुकुरकनि बसकांगो चबानि बागै बेलायनो सेंक्राक हायकेबा सेंक्राकजों हिनि सावै खनारिका असमबारानि मलसमनो तिनि समबारानि मलसम बाहायनो सावै खनारिका अबरकनि ककथै कथमारकनो खानावै ककथुम थुमनाय रकनि बसकांगो तिनि नासिगिनोदि आं जे जागाव दफानि बागै सामुं तांनानि जे जागाव दफानि बागै हिमबातक हिमनानि चबाक हायनानि हिंगाय आं बसा गोलै फानो अबतै फानो तिनि महायकेनो आं दफानि बागै चबाक हाय फायमानि फियाबा तिनि आनि जुंजाल आजायै फायमानि जरावा केबो फानो तिनि आनो लगेरि फायनाय केरिखा हायनै तिनि समबारानि मलसम सावै खनारिका तिनि ताइबो साय खनारिका ओ ककथै कथमारकनो मैतो मानजागै एक्स ब्लक प्रेसिडेंट सुभाष देब्रमा तिनि समबारानि मलसम बेलाय दफानि बागै सामुं खायजाक दफानि बागैनो तिनि चबाक हायै महायके मातंगो फियाबा तिनि चाना नंनानि जरावबो आहामके माचैया बिनि बसा गोलैनि जरावबो चबाक हायनानि थांगो तिनि महायकेनो तंजामानि फियाबा आतुमसानो बिनि नकनखुं थाफ्ला जावै थांमानि अबाहाय ककथै कथमारकनो तुयै तिनि बेलाय खा नांमानि कक सावै खनारिका एक्स ब्लक प्रेसिडेंट सुभाष देब्रमारानि मलसम ताइबो साय खनारिका तिनि हास्तिनि लुकुरकनि थानि नायदिजों महाय बिग्रा खांग्रा हिनजाकनायरक दफानि बागै सामुं तांगो फियाबा नगो कासावै नायखायखाय तिनि माइचाना माइरं गोरै मुइसंना मैगथों गोरै फियाबा जों हायफानो दफानि बागैनो सामुं तांगै थैलांनाय दफानि बागैनो सामुं खायै चबाक हायलांनाय हिनि सावै खनारिका समबारानि मलसम असमबारानि निकुमा अंखा ओमपी आरडी ब्लकनि बिसिंगो तैदुलजाक तिनि तैदु सनखला गामि आमजायनो गोरै नखुं जुगियाफानो नकनखुं खावै सामुं हुमुं तांगै जालाय दंलाय जामानि फियाबा तिनि मनो आतुम सानो बिनि नकनखुंगो हर नांगै तिनि थाफ्ला जावै कमावै थांजा बिनि नकनखुं जों सायथांगासिनो फर्मार जोंनि प्रेसिडेंट दिनै ब्रह्मदांसार सुभाष और जों सनखला तिनि फाय सकायजाक तामके थानाय कयेक दिन सिगां और न खाम थांमानि आपनो जों जे मानसाक जों सुभाष तिनि दुइदु जन हयते तिनि दुइदु एरियान जों टीएमपी वार्कार्स बा बोबाग्रानि वारियर्स संगे जों तिनि और जे मानमानि तु किसा माइरं बस्ता कायसा हायका सुभाष बागै जों फैलायका ताय तिनि बुखु जुग बबेलाय न जुग जाया न खुंनो बबो तामखाय अमहाय जुग जाया न खुङो जों बोबाग्रानि दागे मुंबा बोबाग्रान फोरमुंबाय जों गोरों जागाव सुदु और सिमिया तिन दुइदु आमसायो जों कयेकटा जागाव न जों माइका सुबाय दङ ताय आसा खायो जों ताय बबस्कानो सुबाय थांनाय आसुनो साख्लायमु आसुनो हामबाय बोबाग्रानि सेंक्राग्राव आनि नगो सक फायमानि बेलाय अमो माइरं तक आरो बाथि रखायमानि बेलाय हामबाय मारिवो बकास्रांखा ओमफ्राय आनि नखुं तो जत किसु करैखा साइकेल गला माइ
gas tong sampai ka bo nokung ma de manai tin mani bo MDC no MDC sadagor ko lai no mukasar ai lesar patanlar जोंथिनि हायजोहाय बबागारानि तागि मुंनि बिसिंतै तिप्रासा गोरै नुखुं न सुबाना होनाय जों सफायजाक जोंथिनि सफायजाक सनखला मलसमपारा अपारानि बुमु बिसि जाम्बुक बिसि आन्डार अम्पि ब्लक सालकेसे सेकां जोङो बुखुकजों समबारानि मलसमनि नङि माखाना न खामै थांखा अर माइ बतंमानि 10 मन बिनि बिसा सगै जानानि माइ बस्तंमानि आबो खामबायका गलार सम्पूर्ण खायबायका ग्यास रक अबर गा जों बर जेने दुइ इउनिट तिप्रा मथा हयते बर जों ख्रमा लगे दा तारातारि खालाय सुबाना होनाय जों फायका आन लगे दंगतिनि मार्को पलो कलय गस्पेल कलय जेने तिप्रा मथानि लिडार रक टांकराक रक जेने सिकी मलसम ताय जेने र पारानि जेराय रक मासामसो बर जों सुबानानि फायका अब हायकेना सिनि तिप्रासा बाय तिप्रासा जों मा सुबालायनाय कायसा चलिया सुगिया नुखे जों अब हायके मा सुबानाय सिनि तिप्रासा रंनो अब हायके सिनि तिप्रासा बाय तिप्रासा सिनि थानसा सिनि बबागाराजा थानसा माने थानसाना तायबो क्राक खायनानि बागै जों अब हायके मा सुबालायनाय